खुलुमबाय दिनै 22 जानुवारि 2024 समबार दिनै हादोरनि गोबां रायजोफोराव राम मन्दिरनि थाखाय ना बेदर फाननायखौ बन्द खालामदों। आसामावबो ना बेदर फाननायखौ बन्द खालामदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझारावबो जिल्ला खुंथाया फुंबिलिनिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बाजाराव ना बेदर फाननायखौ बन्द फोसावदों। सासे बर' हिन्जावसा गथ'खौ हानजायारि जिनाहारि खालामदों आरो गथ'बो दोनदों। चिरां जिल्लानि दांथल पुलिस आउटपस्टनि सिङाव सासे उन्दै हिन्जावसा गथ'खौ 4 दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै हिन्जावसाया गथ' जोनोम होनायनि उनाव दांथल पुलिस आउटपस्टआव रायजो राजाफ्रा दुंहाव थासारि खालामदों। हिन्जावसा गथ'आ 8 थाखोआव फरायगासिनो दंमोन। डिमौ पुलिसआ आलफा उदां उदखारि आफादजों लोब्बा थानाय गासै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मुथुर्ज बरा 23 बोसोर बैसोनि, भास्कर नाथ 35 बोसोर बैसोनि आरो सत्य रंजन गगৈ 36 बोसोर बैसोनि। आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया दिनै अयोध्यायाव राम मन्दिर प्राण प्रतिष्ठानि थाखाय आसामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द फोसावदों आरो वाइन शपफोरखौबो बेलासिनि 4 रिंगासिम बन्द लाखिनो थाखाय खावलायदों। साउथ गवा बीचआव गंसे हटेलनि मेनेजारआ गावनि बिसिखौ बुथारखांनायनि उनाव गावनि बिसिया आइसक्रिम बायनो थांनायाव दैयाव गोलैनानै गबनानै थैदों होननानै देखायनो नाजानायनि जाहोनाव मिथिजानायनि उनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गौरव काटियार आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय दीक्षा 27 बोसोर बैसोनि। काटियारआ दीक्षाखौ गावनि बिसिखौ बुथारखांनायनि उनाव माखासे सोमोनांथाव बाथ्रा बुंदोंमोन। उनाव पुलिसआ बेखौ हमनायनि उनाव एरेस्ट खालामदों। मध्य प्रदेशआव सासे सुबुङा राम मन्दिरनि पस्टार सिथाबना दोननायखौ बिसिनानै भिडिअ रेकर्ड खालामनानै बे भिडिअखौनो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायनि उनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गपाल आगार। रेन्जार प्रान्जल तालुकदारा बर' हारिखौ सैमाजों रुजुदों, सैमा होननानै रायदों। सासे गोरों गोरा जानाय सुबुङा जातिखौ मुगैनो फैदों ना दाननो फैदों? बे बाथ्राखौ बुंदों अदालगुरि गामिनि रायजो राजाफोरा। जोङो दिनै दाय खालामदों होननानै जोंखौ दिनै सोरबा सुबुंफोरा जोंखौ मिथियालाबानो जोंखौ गाज्रि साननो हागौ आरो जोङो जि जाथायफोरखौ मावदों बे जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा जोंनि सायाव बायदिसिना बखिनो हागौ। बिनिखायनो जोङो साफा होनो बा इलिगेसन होनो माबा मोनसे होनो जोङो बेफोरबायदि साननानै जों दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। आं बेखौनो जाथायखौ फोरमायलांनायनि सिगां आं बुंग्रोनोसै। थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार जोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै जितु जोंनि एफआरएआ दिनै 8था गामिया जोंहा सार्भे अर्डार इतिमध्य अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय। दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्ल'ज खालामालाबानो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि। जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों, जों दुखुबो नांदों। बेनिखायनो आङो बे मिडियानि थ्रुयै आं बेखौनो बुंनो सानगोन, बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय दखान होबाय थानाय मानसिखौ बियो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबाय मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दौनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबावबाय बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय आरो बिनि उनाव फैबावबाय बियो गोबां मानसिफोरखौ लामाफ्रावबो हुमखि होना गालाङो, दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखारिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। माने जोंखौहाय मान इज्जत दोना बियो। दा बे हिसाबावहाय जोंनि रायजोफ्रा बा जोङो दिनै रायजोफ्रा मैयाहाय जाय न'आव थांनानै बिथाङा न'खौ गोदान नङा इनक्ल'ज जायाखै, बे गोदोनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ। बे न'आवहाय गोदान न' गायसननो होननानै खुन्था गायनायाव न' लुनो होननानै खुन्था गायनायाव बिथाङा थांनानै सिबिंखौ लुफावनानै बिथाङा सावदों आरो न'खौबो सावदों आरो गोदानै खुनु पक्षआव जोङो माने इनक्ल'ज खालामहोआखै आरो जों होबथादों आरो इनक्ल'जबो रावबो खालामाखै। दा बेखौ लानानै दा माखौ लानानै दिनै 8था गामिया जुदि जिपिएस सार्भे अर्डारनि जाखाबायब्ला दा माखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ नासयफैबाय थायो बेखौसो जोङो माने दिनै दुखु मोननानै रायजोफ्रा मैया न' सावजानाय गासैबो जोंनि रायजोफ्रा बिग्रायनानै मैया मिथिस्लाबियाव हमथास्लाबनो हायियाव बेखौ एसे एटेक खालामनानै माबाना हरनाय जाबाय आरोखि। दा बयबो रायजोफ्रानो बेखौ मावदों।
ओमफ्राय आं गावबुरा जानानै आरो जोंनि ओनसोलनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो सानदों दाया सोरनि बेनिखायनो आङो सरकारखौ गोख्रोङै बेखौ जेन मोनसे माबाजों सलुसनाव लांनो थाखाय आं सरकारखौ खावलायनाय थाबाय जोंनि सारमोनखौहाय जोंनि जिथु लिडारशिपफोरखौहाय जाहाथे बे जेन दाया जोंनियावल' गोग्लैया आरो दाया सोरनि बेखौ जेन संदांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे मिडियानि गेजेरजों नङाब्लाथ' गोब्राब जोङो दुखु मोना दङ दा जोंखौ रावबो खौरां लाफाया आरो जोंखौ रावबो सिनायै बायदि जोंखौ एखुथा खालामना दोनबाय बेनिखायनो जों गोबां दुखित आरोखि बिनिफ्राय मैयाहाय जुदि जों गावबुराफ्रा बासायबावा पाब्लिकनि जाम्बा जाबिनि बुजिनाय जे बिसोरथ' जेबो मिथिया आरो बर' मानसिफ्रा ओरैनो गामि सिङाव थानायफोरा भाषा सासा बुजिया अख्रा जायो जेबो सार्टिफाइड होनो हायि हिसाबाव टाउनखौनो सोरबा सोरबा बङाइखौनो नुहैयाखै बेफोरबायदिबो मानसि थायो दा बेफोरबायदिया एटेक खालामग्रोनाय जाबाय दा जों गावबुरा स्टाफआ जोङो बेखौहाय गोबानानै बामख्रबनानै जोङो बासायनानै गारियाव सोनानै जोंनो दोनना फैदों आरोखि नङाब्लाथ' मैयानि दिनाव गोबां गिदिर जाब्रबथाय जागौमोन बेनिखायनो आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थांबाय सरकारखौ जा अननानै नोंथांमोना जोंनि थाखाय बा जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ अननानै बेखौ जेन सलुसनाव लाबोयो आरो सलुसनाव जेन लाङो आं बे खोथाखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बा आंनि जिथु होनांगौ बाथ्रा गासैखौबो आं नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो बुंनाय थाबाय नाथाय प्रान्जल तालुकदारा बुंदों दे गभर्नमेन्टनि होखानाय सिमनानि बाहेरा नोंथांमोना न' लुना थादों बेनिखायनो बे न'खौ सिफायदों ओमफ्राय माखासे आइजें आइलाखौ सावनाय जादों होननानै बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेथ' खुनु पक्षआव नङा आं बेनिखायनो बुंखादों सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै सोरबा नोंथांमोना मिडियाफ्राबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसि बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै गोदान इनक्ल'ज खालामोबा जों बे हाखौ गारना खारगोन खोथाया नंगौना रायजोफोर गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमनाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन मोनसे समाव गासै सरकारखौ लानानै जों सरकारनि फारसे थांनानै जोङो सिमा बानायना होदो होननानै गावसोरबो बुंबाय सिमा बानायनानै लादो दा बे सिमाखौ जों खुनु परखियाव बाराखै आरो जों जिखिनि दोङो बेयावनो जोङो सारमोननि खावलायनाय बायदियै जों आरो गोदान दानाखै आरो दिनैल' नंलाना रायजो जानाया बयबो नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयै गोबां बिनिफ्राय भाइरेल जागासिनोखा दानिल' नंला दिनै बहुद जों बोसोर बेयाव रायजो जाबोबाय जोंहा गथ' गथाय जाबाय संसार जाबाय जोंहाबोथ' एसे साननो गोनां बायध'था दङ ना जे सरकारनि हाखौ अनिस्थ' खालामबाय थायोबा मा जागोन मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि खुखुर खुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया ना नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय जों बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोनायाव ओइ बर' जाथि खुट्टा खुखुर बेनोल' रावा आंनि बुंनांगौआ नैबेखौल' बे रेन्जारा मा नाम रेन्जारनि नामखौथ' मिथिलां बे दाखालि बुजानाय रेन्जारा बारंबार बेनोल' रावा खालि बर' जाथि खुखुर बेनोल' सबनावनो जायखौ होसोब्लाबो होसोगोन ओमफ्राय आरो माबा जिनिस मोनोब्ला बेखौ उथायना लांगोन मैयाहाय ओमफ्राय बे न' सावनायाव बियो मा लांगौमोन आंनाव सिबिं दंमोन बेसर दं माबा हाइजें दंमोन साइकेल गोदान साबि गोमानानै इन्जुराव सोनानै दंमोन 20 खानथिं फुङाव लायब्रबदोंमोन आं बेखौ नुहुरनानैसो बियो आंनि न'खौ सावफैदों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि